Toke tai music video rokno karibo hoda hamgraini samung khlai tongo Maitang production mungoi kaisa production house eba toke sonamnai nukhung 4 साल 9 जुलाई 2022 साल मारिबो खुमुलुंनि खेरेंबार साक हामनगो जे मानसा खा कुवार बाइके साक हामिया लुपुरगनो चामुं बागलाइखा माइतां प्रडाक्शननि आदंरक तै थिनांगो बो लुकु हामग्राइनि सामुंख्लाइ थांनाय हिनि कबरिका माइतां प्रडाक्शन रुगा थुं नायदोंनाय लुपुरगनो आनि बुंगे नांगौ द बर्मा जों माइतां प्रडाक्शन बदल जोंनि खायसे ससाइटि खायसे एनजिअ जों बाहायगे लुगुसुबा मुंनो जों याक फलुइ दङ जों गोबां मा थायो थांगा गोबां मा थायो जों बाहायगे सुबाय दङ हिनांगौ बाहायगे सुबाय थानाय जोंनि मेन मटो उंगानके जों सिसानाय तिसानाय ते लांमानि लामानो फुलुइ थानाय कक उंगानके जों गोबां मा मिउजिक भिडिअ याखेबा निनि टकेर ससाम हायबा नाबो जों मैक्सिमाम जों ट्राई खालामो जों एवारनेस भी खालामो ओके अरनि जे रेवेन्यू फाइल जे जों राङाजि मामानि ओ राङावनो जों नारगिया कारै जों लुगुरंनि जे नांगौमानि जा थायावनो थाङै बिनि अर खेरेंबार हस्पिटालाव जों फायखा हस्पिटालाव फायो जोंनि पेशेन्ट दङ जोंनि जोंनि बदल सम जोंनि ताकु सम सम बर' जाय दब्लाय दङ अबाहायनो जों रांखौ थुमलायो जों जे रेवेन्यू मोनो जों अबाहायखौ थुमै जों अबाहायके लुगु जे मामानि जामु बिसा मिसा फांखौ जों सुबालाय दङ ताय गोबां मा जों गामियाव जायगायाव थानाय आरो जों अबाहायके सुबानाय के जों रोंनं रखबो थानाय आरो जोंनि बियालो लायजा याखाबा सन्दु बसंनि जे जोंनि सोलोंनाय जोंनि जेराय रक जोंनि सारा थांगे फिउचारनि जे बेकबोन बर'नि बागै मावनोबो जों सैगं थुन याखेबा लाइसिं थुन याखेबा गोबां मा जे मामानि साबान दखानां थुन सेनिटेसन खौ गरनि अबरक नांगौ सेरम बागै तो अबरक जों मावनाय अबनियाबो जों टेप साइड दङ जों ड्राग एवारनेस ड्राग एवारनेस खालाय दा एसुटिबो एवारनेस खालाय अबायके जों गोबां मा थायाव थाङै अबायके किटिंनि दंनाय जों जाय सिनि जों जे भिडिअ रबो गां सालो सामनाय अबर बर नर जयावै नायदियावबो बागैनो कारण तांगे माने जों आरो नि जे रेवेन्यू फायाव रेवेन्यू फायनो जों अबायके सुबाय मा बा दाबो सुबाय जाय थैसा जों आं पाइथावनो सानाम जों केबो अबायके जों नगरिना मुसुं दङ के सिनो प्लेटफर्मनि बिसिखिबो फायमानो फायदि मुंसा नाया मुंसा खलायावनो रां फैसाबो खेबियावै केबो अब नागियावै नरक जों हायके अब हायके जों एन्टारटेनमेन्टनि अब थ्रुदे अब हायके खालामना मुसुं के हायदि खलायबायदि अरन जे जों रेवेन्यू कालेक्ट होनो अ रेवेन्यू बाय जों खरकसा ताकु खरकसा सुबियाबो सुबायमान बेलेगे हामबाय